गासिबो नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। आङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज स्टुडेन्टस इउनियननि जानानै बुंदों। दा जोंनि दिनैनि जे बेवहाय हाबाफारि जादों बेवहाय जोंहा माने क'क्राझार इउनिभारसिटि जेनाखि जोंना बिल दंमोन मोनसे, दा क'क्राझार इउनिभारसिटि बिल 2024 बे दिनैनि गेजेरावहाय माने दिनैहाय पास जाबाय आरो जों बेवहाय जोंनि गोजोननाय आरो हामलायनायखौ जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम आरो जोंनि बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथां आरो जोंनिनो गोरायुं डक्टर फरायसालिमानि गोरायुं जेनाखि डक्टर डिमासा दैब्रां मुसाहारि सारनिसिम जासिहरबाय आरो गासिबो जोंनि बेसेबां टिचिं आरो नन टिचिं स्टाफ दङ बिसोरनिसिमबो जोङो जोंनि माने गोजोननाय आरो हामलायनायखौ जासिहरदों। आरो जोङो बे इउनिभारसिटि जानायनि थाखाय बेसेबां जोंनि थाखाय माने वार्कारफोर दङ सिगांनिफ्रायनो जे नांथाबनानै थाबोदों बिसोरनिसिम जोङो माने जोंनि गोजोननायखौ फोरमायहरो। आरो बेनो कि जोङो बेयावहाय जोंनि इउनिभारसिटि जानायावहाय जोंनि लकेल एरियानि माखासे बेसेबां स्टुडेन्टस दङ जेनाखि माने अपरचुनिटि आरो जेना भिउआवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ जोंहा जेनाखि बेवहाय बिटिआर एरियायावहाय खालि मोनसेल' इउनिभारसिटि दंमोन आरो दा जोंहा बे क'क्राझार इउनिभारसिटि मोननानै जोंहा गोजोननाय दङ। आरो जोङो बेवहाय गोजोननायखौ जों लानानै जेनाखि गामिनि बेसेबां खना खनलानिफ्राय मानसिफोर फैयो बेसेबां स्टुडेन्टसफोर दङ बिसोरो अपरचुनिटि मोनगोन गोदानै आरो बेनोसै आरो दाथ' जों बिराद गोजोननाय मोनदों आरो खुसिजोंनो सोरगिदिं जोंनि गभर्नमेन्ट कलेजावहाय मोसादिंदों। जोंनि मेन हप जेनाखि जोंनि हप दङ बे जाहैबाय जेन' फिउचारावहाय जेनाखि इउनिभारसिटि जानायजों लोगोसे जेन' उन्दै उन्दै गथ'फोर दङ आरो जायफ्रानोखि MA फोर फरायगोन बिसोरनि थाखाय बिराद मोजां स्कप खालामना होबाय आसाम गभर्नमेन्टआ। दा बेनिखायनो आङो आसाम गभर्नमेन्टखौहाय हाजासे हामबाय होनो आरो बेजों लोगोसे जोंनिनो बिटिआर गभर्नमेन्ट बेखौबो आङो हामबाय होनो। बेखौथ' जेन'बा जोंनि कलेजाव जेनेबा मोजां मोजां टिचारफोर दङ जेनाखि फैगौ इयुनफ्रावबो जोंनि जेनाखि दा कलेजावहाय माखासे डिपार्टमेन्टआ गैया, दा बिनि इउनिभारसिटिनि गेजेरजों जेन' बेफोर माखासे डिपार्टमेन्टफ्रा जेन' फैयो जेन' स्कप मोनो आरो स्टुडेन्टफ्रा बेखौनो मिजिंथिबाय। जों थारैनो नुहुरो आरो जेनेबा बेबायदि इउनिभारसिटि जानायजों लोगोसे बिराद स्कपखौ मोनगोन जों बेखौ नुहुरो। जेनाखि जोंनि खाथि खालानि लकेल मानसिफ्रा बिराद गोदोसोनाय थानाय बायदि जायो आरो जेन'बा मोनसे जायगायावहाय इउनिभारसिटि थायोब्ला लाइक फरायनो थाखाय सुबिदाबो मोनो बेजों लोगोसे आरो गोसोबो जायो आरो माने मानसिफोरखौ नुनानैहाय। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।